खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पेन कार्ड डाउनलड खालामनायनि नंखाय इमेल केम्पेइन सोलिगासिनो। तामुलपुराव मोब्लिबजों बोजाना सासे सुबुंनि जिउ खहा। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि खहा। अदालगुरियाव 76 केजि गान्जाजों लोगोसे सासे हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सांग्रां जा हादरनि कौटि नोगोरारिफोरनि गेजेराव पेन कार्ड डाउनलड खालामनो खावलायनायनि नंखाय केम्पेइन सोलिगासिनो दं। इमेलनि जोहै सोलिगासिनो पेन कार्ड डाउनलड खालामनो खावलायनायनि नंखाय केम्पेइन। बे केम्पेइना नंखाय होननानै थारलायै नेवसिगारदों मिरु सोरखारा। प्रेस इनफरमेशन ब्युर'नि खारिथि फोरमान खालामग्रा हान्जाया बे इमेलखौ नंखाय होननानै फोसावदों आरो सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि बे इमेलआ आबुङै नंखाय आरो सोरखारजों जेबो सोमोन्दो गैया होननानै सोरखारा रोखा खालामना होदों। मख'नो गोनांदि सोरखारा हादरनि गासै नोगोरारिफोरनि थाखाय पेन कार्ड डाउनलड खालामनायखौ कम्पालसरि खालामदों होननानै फोसावजानाय इमेलआव दाबि खालामदों। नोजोर होनो गोनांदि फोसावजानाय इमेलआव गोबां समावनो मोनसे सन्देहगोनां लिंक थायो, जायनि सायाव क्लिक खालामोब्ला बै सुबुंनि गावारि खारिथिखौ एबा डाटाखौ खावनो हागौ। बेनिखायनो बेफोरबायदि जायखिजाया इमेल, लिंक, फन कल एबा SMS-नि फिननाय होनो नाङा होननानै खारिथि फोरमान खालामग्रा हान्जाया नोगोरारिफोरखौ खावलायहरदों। तामुलपुराव मोब्लिबजों बोजानानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासे सुबुङा जखम जादों। तामुलपुर जिल्लानि पातालिकुसियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला समबारखालि तामुलपुरनि गान्थिबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय पातालिकुसियाव मोब्लिबजों बोजानानै सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा जखम जायो। बबेखानि मोब्लिबजों बोजाना जिउ गोमानाय सुबुंखौ 40 बोसोर बैसोनि प्रकाश दास होननानै सिनायथिनो हानाय जादों। प्रकाश दासआ कमलापुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सुन्दारिसाल गामिनि थागिरिमोन आरो बियो मोब्लिब बिफाननि टेम्परारि वार्कारमोन। बबेखानि जोखोम जानाय सुबुंखौ प्रकाश दासनिनो फिसाज्ला मृण्मय दास होननानै सिनायथिनो हादों। ओनसोलाव मोब्लिब थाराव दंफां दालाइफोर नांनानै थानायखौ दाननाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मोब्लिब थाराव नांनानै दंफां दालाइ दानबाय थानाय समावनो हरखाब सर्ट सार्किट जानानै प्रकाश दासआ जिउ गोमायो आरो बिनि फिसाज्ला मृण्मय दासआ जोखोम जायो। मृण्मय दासखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंनि जिउ गोमानायनि गले-गले खौरां मोननायनि उनाव बे खेबाव न'आव फिसिजानाय मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। तेजपुराव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तेजपुरनि मराभरलि बालिसापरियाव दिनै फुङाव न'आव फिसिजानाय मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। बबेखानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ गुदु खान एबा पिलिपिलि होननानै सिनायथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि सुबुंनि जिउ लानाय मैदेरा रायजर दलनि लेङाइ आफादगिरि ऋषिराज कन्डिनियरनि न'आव फिसिजानाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। अदालगुरि जिल्लायाव गोबांथार बिबांनि गान्जा जब्द खालामदों। अदालगुरि पुलिसआ गोख्रों सन्दायनायनि गेजेरजों जब्द खालामनो हादों गोबांथार बिबांनि गान्जा। रिपर्ट बादिब्ला अदालगुरि पुलिसआ थांनाय हराव जाफुंसार एन्टि नारकटिक्स अपारेशन खालामनानै 76 केजि गान्जाखौ जब्द खालामनो हायो। अदालगुरिनि DSP आरो अरां पुलिस थानानि OC-नि दैदेननायाव पौरिपटा गामियाव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। बे अपारेशनाव पुलिसआ 76 केजि गान्जाखौ बोखांनो हायो। बे आयेन बेरेखा गान्जाजों लोगोसे पुलिसआ सासे सुबुंखौबो हमनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।